हेलो एवरीवन। अभी हम लोग खैराबाड़ी हिरिम्बापुर बाटो मंदिर में पहुंच गया। हम लोग तामुलपुर डिस्ट्रिक्ट कुमारीकट्टा हजरागांव डुबलीबारी से यहाँ घूमने के लिए आया है। अभी हम लोग का साथ कुछ मेहमान हैं, वो लोग गुजरात दीव से है। वो लोग लंदन में रहते हैं। अभी लंदन से यहाँ आसाम बोडोलैंड में घूमने के लिए आया है। ये लोग ये देखने के लिए आया है कि आसाम जगह कैसा है, यहाँ का लोगों का कैसा व्यवहार है, खास करके बोडोलैंड का जो बोडो कम्युनिटी है वो लोग कैसे है, क्या खाते हैं, कैसे रहते हैं, वो सर्च करने के लिए आया है। इसलिए सबसे पहले ये दिखाने के लिए लाया है कि बोडो कम्युनिटी का धर्म क्या है, बोडो का ट्रेडिशनल ड्रेस कैसा है, बोडो कम्युनिटी का जो बाठो धर्म है वो बाठो कैसा है, बोडो लोग कैसा पूजा करते हैं, वो दिखाने के लिए और उन लोग को भी थोड़ा दर्शन कराने के लिए यहाँ लेके आया है। तो हम लोग अभी अंदर जा रहा हूँ, तो आप लोग देखते जाइएगा। बड़ा है मंदिर। पैर वॉशिंग करने का उधर जगह। चलो Dohai Panwa Thariyana
रागरसी गरसी मैथारसी नों सासाना साथाम फानसान फानथाम फानसान बुंथाम बायदि जादों बोराय बाथौ आफा इसोरनि थिननाय खोनासं अख्राव दं अख्राव खोनासं हादाबाव दं हादाबाव खोनासं सरगआव खोनासं आरोबाव खोनासं लामा दथानि नुगासं मैदेरा गाबोनो उदाल गुदियाव जों मानसि जिबिया गाबोनो आफा इसोर बोराय बाथौनि सेराव नै बेबायदिनो दिनै गोथार बृहस्पतिबार साननि गोथार बे फुंबिलि समाव सिना खना हिरिम्बा बाथौ थानसालिनि गोथार सिजु गुदियाव नै आं फिसाफोरा गुजरात हालामनिफ्राय फैनानै नैबे हिरिम्बा सिबिसालियाव आफा इसोरखौ गोथार गोसोजों नों बोराय बाथौनि बोर बिदों जाहाथे आफा इसोरनि गोहो बोर मोनलांथों जिउ सोलो दैदेनलांबाय थानाय लोगोसे गावनि नखर गावनि संसार गावनि साननाय हनाय गासैखौबो जाफुंसार होनानै गोग्गो सोलायलांना गोजोन जिउ खुंना गोथों खामानि दावगालांनो हाथों खैदां खैफोद आफोद दुखु दाहानिफ्राय बारग'नो हाथों जेरावबो जेरैबो जौगासार जानो हाथों हे नुवा थारैनो इसोर माबाफोर जादोंब्ला दायनि बुंनायना गोरोन्थि बोराय बाथौ आफा इसोरा फोसाबना होनानै आंगो फिसाफ्रा गावबा गाव गोसोजों सुबिहरनानै बिदायखौ बोराय बाथौनि गोजोन संसार होनायनि दहाय इसोर बोराय Làm nào mình sao nào Ini nusu ini. nói ra đi Nomor saya. गजान साहब दूर है थोड़ा này